Sejigiri apa sebagai batu semua bosai, kalau modal neng aku doa. Masa sejigiri berai batu semua bosai, neng bifar jada kanai giri paling giri pesem giri petang giri mizani giri rahana giri kaplan minai kuda hani be. Bisit giri dek giri neng sari giri mitai giri asing giri, neng sase satam mutu pancar pantam neng apa nang usahong lawi nuat hari berai batu. Ya kayaknya neng bifar seci jam kutai nanai, nai di ni be. Getar sanni getarफोरनि समाव कुनु कुलबारस गाबदों नों बिफाखौ अननायजों नाजाफै दाफा जोंनि सिबिनायफोराव साय गाबज्रि अननायखौ दहाय आफा बोराइ बाथौ दहाय नै आफा बोराइ बाथौ मैदेरानो गाबोन उदाल गुदियाव जों मानसि जिबिया नागिरनानै गाबोनो सप्तनि बाथौ गुदियाव खोनासं नों आफा खोनासं बारि खनानि मुगासं जेरावखि थाया मानो बेनिफ्रायनो जोंनि गाबज्रिखौ गोसो होनानै खोनासं आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ समाव गसाय नों बेखौनो सोरजिजों फोथायनानै दिनैनि बे गोथार समखौ लानानै गपि देउरिनि न'खर फोलेरा बयबो खुसि रंजानानै साबेसे देउरि सिबियाय गोनां खाना लाबोनानै आइ फै आफा फै जोंनि खर'नि जिन्सिखौ बोस्रांना फैनानै सिबियारि आजार जोङो सप्तनि मुङै गोथारफोरखौ खुंदोंमोन मानि थाखाय बे गोथारफोरखौ खुंनाय जादोंमोन होनोब्ला मावनाय बे न'खर फोलेरावनो नोंहा बासि बोराइ बाथौनिनो सिबियारि महर फैनानै जोंबो नोंहा सौथौनो बाथौनि नेरसोन महरै गायनानै दोननाय सिजौ गुदियावनो नों बिफानि मुङै गोथार लाइजुलाय बनानै स्रांनानै फोजोंनानै गय जरा फाथै जरा मान बावहरनानै नोंनिनो सोरजिनाय बिबार बिलाइ फिथाइ सामथाइ बावथाय मुवा बावहरना दुखु जुना सख'ना दुखु नाखौ जुना नों बेफोरखौ सिबिबाय खुलुमबाय अनसायबाय आर'ज मेथाइ खनना धोरोम बिजाब फरायनानै बे सिबिनाय खुलुमना अनसायनाय गाबज्रिना बावनाय सिगाङाव जोंनि गोसो सिबियारिफोरा न'खरफोरनि सुबुंफोरा फोरबो खुंनायाव माबाफोर गियान गोरोन्थि जालांदोंबा नोंखौ जोंखौ निमानानै दिनैनि बे खोथाफोरखौ गोसोनि अनसाय लानानै जाफुंसारहोदो आरो दिनैनि खोथाफोरनि गेजेरजोंनो मनिसा देउरिनि गासै जेंना जेंसि गौरबथि दुखु मा गासैखौबो बोस्रांना होनानै बेजों लोगोसे नोंखौ गुरु महरै थाफानानै बेखौ अरायबो गोजोनै स्रांनि लामाजों दैदेनलांदो न'खरफोरनि जेंना जेंसि गौरबथिफोरखौबो बोस्रांनानै होदो न'खरफोरनि गोथार थांखिफोराव गोथार नाजानायफोराव गोथार हाबाफारिफोराव हेफाजाब होनानै नों बे गोजोनै जाफुंसारहोदो न'खरफोरनि गथ' गथायखौबो सोलोंथाइ फारसे गोसो फज'ना सोलोंथाइ फारसे दावगालांहोनानै नों बेनो गुनि गियानि खालामनांगोन इयुनखौ गोजोनै थांनानै थानो होनांगोन न'खरनि आबादफोरखौबो नों बेनो गोजोनै जाफुंसार होनांगोन बेखौ आसा थिनानै साब्रैसो दौरि दुसि सिबियारि महरै आं खोना लाबोनानै बे खोथाफोरखौ खुंनाय जादोंमोन दा बे जोबथा खनायखौ बावना जों फोरबोखौ फोजोबनाय जानोसै आरो नोंनि मुङै बावनाय बावथाय मावफोरखौबो गोथौ गोथा खालामना खायसे जानाय जासिगोन बे जों आबसावखौ समावना गोसो खुसि आजावना लानाय जानोसै दा जोंहा बिसोरनो होनो थिनानै जेबो गैया बेखायनो आबसावनि आखायाव बे न'खर फोलेरखौ मनिसा देउरिखौ गथायनानै जाबाय मनिसा देउरिनि देहा सोलेरनि गोजोन जै न'खरफोरनि जेंना जेंसियाबो बे खोथाफोरनि गेजेरजोंनो जोबफुंलांथों जै मनिसा देउरिजों लोगोसे न'खरफोरनि सुबुंफोरनि गोथार थांखिफोरा आफा बुंनानै Kenapa iya lop tuh? Sampai deh. Ya kulum. Satu beda. Kulum.